됐어, 돼. 맑게 잡아라. 로펌. 빨리. 어? 왔어요? 네. इंग्लिश बनाम असमिया बनाम हिंदी सब बनाम 오리야. हेकाने म चाइनीज है कि निन्नी मुंगा मा 능니 뭉아 마. मोर नाम मुनाम 안위타 अन्विता 타물리. तामुली itu angni munga अंगनी मुंगा Anwita Tamuli. अन्विता तामुली Good. This is Chinese. Paul. केटामान तो असमिया है Oh. Good morning, everyone, and welcome back to my channel. 뭐그? 토가 일라바는 나오자. 하이 전화만 하고 예. 고가무 내리 라 시간다 예. 아 버리 필라바이크. tamam actually. GPS 나갈래 차기면 누가야? 알고 타나일래 저라고. 내리 타나 보세요. 아유 나님은 아 20km 고가무가 네 자스자이다 그다 우시로 안될라와이래 헤 라지베실랑 라부 각실랑 뭐가네 제버리 코딩
फुटेज मोनसेबो गैया आन्दायनायनि सोंलाबायनांगौ जोंखौबा मोनसे दि लामा देखाय GPS आयो गलासो थगायो ओरै ला ओरै गुगोल बाबायाबो फोथायजालै सालायनो ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांदों लोगो दिनैहाय साथाम नालाय सिगांनिया ओरैबायदिखा इन्जिना मावसोमखायो फ्रामल' होखाबाय दा ओमफ्राय बिदिनो खारफा होयो अयथासार स्पिडआव फैगासिनो दं क्लिपबो लानो बावलायलायखादोरा बारा लारोङाखै दाबो स्पिडआव फैनायनि ओरै गेजेराव लामा आन्दां जाबाय आन्दायनानैहाय क्लिपखौनो लानो बावलायलायबाय नारायणपुर बे नारायणपुर बुङो बे बान्देर देवा ओरै आग्राजों थाङोब्ला बोरै जाखो माथो रेड लाइट सिजोंनानै दं जोंबो हाबनानै थाखो बिदि जायो राइडारफ्रा बिदि मिस्टेक खालामनाङा ना होथेजाना होदों ग्रोबनो बारलांजाबाय माबाजाबाय जाबाय दानि नै सिं साबायलै नन स्टप होबाय हाबाब गिलु बालु स्पिडआव फैदों दिनैहाय मिलायदों फ्राम होखायो आथाइनिबो टायार आंनि बायदिसो सोलिनो गैला स्टक टायार ओरैबादि हाबा लोगोफोर एब्र'नि दिनाव हाबा सोरनि हाबा जाजेननाय लोगोफोरानो हाबा जाजोब्बाय दा लोगोफोरनि हाबायाव थांब्लाबो बोरैबाला सोरखौबा लोगो मोनफ्लांला रागसो जोंफ्लांलायलांसै सोंनायफ्रानो माब्लाथो नोंलाय नैबेल' आरोखि लायनायसै दा लायदो नैदिल' आरो हाबा जानो फैदों बाहाय मोजां हाबा जानानै थां नोंबो जानानै थां आंबो जानानै थांगोन मा सोंदेरलाबायोब्रा बालायखासै आं बे मोनसे कुइसन जोंहालाय बेनि थाखाय फिननाय गैया रायजोफोर ब्लग नायबायला गोसोआव लाखा एबारनि हाबायाव मोखां नुला आंखौ बिदि दासों सोंबाय गैले आं सिरि ब्लग फैनाय आं सोरनो मा खिथाजोबनायबा मोनसे आं बुंखाबाय 5 बोसोर सिजफायाराव दङ बे 5 बोसोर सिजफायारा जोबब्लासो डिसाइड खालामनो हागोन आं माब्ला लानांगौ लानाङा बे 5 बोसोरनि सिगां अन्नानै एकदम दासोंथारसै नोंलाय माब्ला होननानैहाय बिराद खर' जाहैलाय बे मोनसे कुइसना आंखौहाय एब्र'लाय अयथासार हाबा दा नै ओमफ्राय सोरनिबा मिस जाबाय ओरै सोरनिबा ग्रोब मारैबा इभेन्टजों जाजाबना होबाय इभेन्टआ जोंनो गैयालाबो मास मोनब्रै मोनबानि सिगांनो जों रेजिस्ट्रेसन खालामनाङो ओमफ्राय हाबाफ्राथ' बिनि सिगांहाय लायाना डेटखौहाय जुदि डेटना मिलायलायनानै जेबो नङा थांजोबखायो लोगोनि हाबाना दा बिराद उसुबिदा जाना होयो माखासे इभेन्ट टाइमावहाय जाजाबना होब्ला गाज्रि मोनलानो नाङा गफुर टाउनखौ खेबसे नायबावदो दाखालि जायफ्रा नायाखै बेनो नै गफुर टाउन हगाथ' हनै लोगोफ्रा गारना खाबाय बिदि जायो चलो हुई छोड़ के गया मेरा दोस्त लोग बैठा साइड दे दो मेंदों नोंसोरो मा लाखिखो दालाय मेङोलै जेबो जायाखै नै जोंनिया बड'लेण्डनि फिसाया बिसोर मेंबाय नै उफाय गैला माथो रेस्ट लानोसै কি উঠিছিল ইউটিউবত ভিডিঅ' কেনেকৈ দিয়ে ইউটিউবত ভিডিঅ' কেনেকৈ দিয়ে চেনেল আছে ইউটিউব চেনেল খুলিছোঁ কিন্তু ভিডিঅ' দিব জানা নাই আংকলৰ পৰা মোবাইল ল আংকলৰ পৰা মোবাইল ল মোবাইল দিয়া ডাঙৰ হলে মোবাইলটো ল মই শিকি আছোঁ Hi, this is Anwita Tamuli and welcome back to my YouTube channel. এনেকুৱাই ন ইংলিছো বনাম অসমীয়া বনাম হিন্দী চব বনাম সেইকাৰণে মই চাইনিজে শিকিম চাইনিজে শিকিব মোৰ পৰা ন দে কি শিকিছিলোঁ তোমাৰ নামটো কি ন नोंनि मुङा मा কোৱা नोंनि मुङा मा नोंनि मुङा मा মোৰ নাম আনবিতা তামুলি সেইটো आंनि मुङा Anwita Tamuli. Anwita Tamuli. Good. This is Chinese.
Pol. Keteman tuh kami ya. Oh. No, I mau translate kori dulu no. Mur nama Anvita Tamuli. Oh, angni munga Anvita Tamuli. Itu Chinese word. Iya, aja mur nama hogal. Mur nam tu mau translate kori na. Mur nam mana? Angni munga. Mur nam mana? Angni munga. Got it. Good. लोगोफोर दायो जों नै सालायफिनबाय गहपुर टाउन बारनानै दङ दिनै न'आव सहैगोनखौ नुहोनाखिसै आं उदालगुरिसिम थांगोरनानैसो एसे डिसाइड खालामनो हानायसै दा जेबो डिसिजन लानो हानाय नंला एक्चुअली लास्ट टाइम जों बै 2022 आवहाय जेब्ला जों अरुणाचलनिफ्राय फैदोंमोन हरावसो बेहाय सफैदों जों माबावहाय मा होनो गहपुर बेसेबांबा जाखाबायमोनलै 7टा ना बेसेबां टाइम जाबायमोन बेनिफ्राय थाङै थाङै जों बैराखन्द उन्दुहैबाय बैराखन्दसिमावहाय माबा जाहैबाय जोङो मा होनो 12टा जाहैदों जों सान हरनि दा बिश्वनाथ सारिआलि सफैबाय नै बिराद मोनाबाय आंनि टाइमा दा उदालगुरि सहैनायनि बारलांनायनिसो टाइमसैमोन राइडार्सफोरनि ना अनज्लायनोनो बारा लोगोफोर लामा ससेयाव सोरबा लोगो मोनदेरबायब्ला बेनो लाखिखाबाय बेनो 1 घन्टा गारखादो आरो सोरखौबा लोगो मोनबायब्ला आरो बेनो 1 घन्टा गारखादो ओरैबायदि जाखायो माबा बुंनाङा नै दासो बिश्वनाथ सारिआलिला खयथायाव सहैबावनांलाय टाइम होनाय बायदिब्ला 8टा 45 आव सहैगोन नै गुगोल बाबानि बायदिब्ला बे माबायदि लांगोनथाय आंखौहाय दै खुहाय आरो गुफुर नुजेनबाय दुब्लिबारिफ्रावहाय एसे स्पिडआव थांनायसो हानाय मानि उदालगुरियावसो थाखासिगोन नालाय दिनैहाय सासे फंबाया थालांदो होनहरबाय बेनाव थानानै थांसिगोन राइट ना अ अच्छा अच्छा हेतु ना अ अ अ हेतु देखायसो ঠিক আছে দে ভালকে যাবা আৰু লগ পাম হা আছে দি দে দে যাও দে লগ পাম আৰু অ'কে বাই বাই দে অ'কে অ'কে চিয়'ৰ দে ত' I'm taking a goodbye here with my friends and I'm heading to Udalguri. Thank you brother Gautam. We had a good time along with you. And also thank you all the team members of Royal Jaguars for hosting such a beautiful event, and I'm very lucky to be a part of this event because I'm the only one to attend from our club. मेहर दारि जामावनि दिखियाजुलि मोनफैबाय नै लोगोफोर दायो ओमफ्राय बेनिफ्रायहाय ससे थांबावब्लानो दिनैनि स्टपेज होद गोजानानो टाउन बारलांनांगौसो बावदों दंबावो फंबाया बर्थमानै नेनानैहाय उन्दुनो ओंखारनायसो हालामोन आं टेन्टलाबायबोबाय हा उन्दुनो ओंखारबायमोन आं टेन्टलाबायबोबाय एसे मोजां दा हाय हा बेसेबां नंगौ थोद मारै जाखो नंमारगौ गुड मर्निं लोगोफोर ब्लगावथ' मैया फोजोबबोआखै आं ओमफ्रायहाय दिनैहाय मोनसे जायगायाव स्टे खालामफैदोंमोन नालाय मैया माने थांनाय हरावहाय दा बेखौहाय सोरनाव थाफैदों फंबाय नबजित बर' डिमाकुसि खैराबारि ना बेयाव थाफैनाय जादों दा फंबायनि न'आव दङ ओमफ्राय फंबायनिफ्राय ओंखारफिननोसै आङो हरावहाय बिराद मोजां संनानै जाहोबाय दा अमा बिदर दाउ बिदर मा मा जाहोखो फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय मा फैनायनि थाखाय बिलाय आं सोंनांगोन ना जाहोनायनि थाखायहाय थेंक इउ फंबाय ओमफ्राय लोगो मोनफिनबाय थागोन आरो नेक्स्ट राइड दङ नै जों फंबाय ज' थांगोन सासे फंबाय नै बिसोर हराव गोजानाव लायदों आंखौहाय मा नामलाय फंबायनि ना भबेश नार्जारि भबेश नार्जारि ना
औ मोजां बायदि लोगो मोनलांनो मादै दङ नैबेहाय मादै हामबायसै दे थेंक इउ फंबाय लोगो मोनबाय थागोन लोगो मोनगोन गार' हिल्स थांगोन औ थाथ' होनबा मादै औ थांफिननोसै बिदिब्ला बेनिफ्राय फंबायनि न'निफ्राय ओमफ्राय फंबाया ससे दोनलांफिननांगोन आंखौ लामाखौथ' नुवाखै नालाय गरायसर लागै दोनलांसै थांनांगोन ना थांला थांगोन बायाखै दा बायाखै बाबायलै बोराबा थांगोन आं बाबाय होनोब्ला रेडि जानानैहाय दा ओंखारसिगोन आरो मादै हामबायसै दे एकदमबारे दहायबो फुङावबो फुंनि जानायखौनो अमा बेदर जाबोबाय आलासि जानाय आं फार्स्ट टाइम पनिर मोनजादों मादै दिनै मोनजाफेराखैमोन आङो अमाजों पनिरजों जाबावबाय एकदम थेंक इउ स' माच मादै मा जाखो मिथिला आरो संनाया ओइ गोथाव बर'नि सोंनायलाय माथो गाज्रि जानांगौ जाखो दे थाथ' दे मादै फाइनालि लोगोफोर दा फंबाय नबजितनि न'निफ्राय ओंखारबाय नै थांनांगौआ डिसटेन्सआ एसे गोजानानो जासिगोन 160 बेबायदियानो जायो आरो न'आवसो सहैनांगौ जेबो नङा जिखिजाया सहैब्लानो जाबाय दिनैहाय ओरै मा जायगा आंथ' फार्स्ट टाइमसो एकदम ओरैबायदि गोथौ मोनफैखादों आं हरावहाय आन्दायफैदों आरोखि फैफेराखैमोन आं बिथिं फार्स्ट टाइम फैनाय डिमाकुसि सिंजों खोलाथिं हाबबोनानै आरो ओमफ्राय दा गरेस्वर जाना ओंखारलांगोन नै लामाया बोरैथाय बे फंबाया बोरै लाङो बिथिं थांनांसिगोन मारै फैखो अ आइसि हिरम्बा बाथौ मन्दिरानो बेनो फेसबुकआव नुबाय थादोंमोन बेखौहाय ओमफ्राय दहाय फुङाव बुंदोंमोन नालाय गावसिनि खाथि जायो होननानै बेखौ नायलांनोसै होननानैहाय ग्रोब फैबाय आरो नै हिरम्बा बाथौ मन्दिर आच्छा हाबनो मोनगोन फा ना मोननोब्ला हाबनोसैलै अ लामायानोखा बिथिंहाय आच्छा फैयो गेट बो थाथ'जानाय नंला लाजिस मानसि दङ ना हिरिम्बा बाथौ थानसालि बेनो दा हाबला होनदां ओहो लेट जासिगोन र' थ' टाइमाबो गुसुंखायहाय हाबले ओंखारफिनबाय नै बिथिंहायनो बेनिखाय थेंक्स आच्छा मा ना औ थाब लोगो मोनगोन दे थाबनो 1 तारिखैनो लोगो मोनगोन औ नों हजों थानानै थादो ओमफ्राय दैयाव खेबसे ओंखारबाय दे थाथ' होमबा ना औ दे लोगोफोर नै फंबायफोरखौहायबो बिदाय लाना फैबाय आङो दा बायहाट्टा सारियालि ओरै थांनानैहाय आं रङियायाव ओंखारहैगोन आरो लामाया 16 किल'मिटार दङ ओमफ्राय रङियानिफ्रायथ' हाइवे गाबाय न'आव सहैबाय ज' थांबाय थानि बिदिब्ला लोगोफोर ना मा बुङो न'नि सेलायनायखौ नायदो माबायदि सेलायो सोर बायदि आं बेजोंसो जौगोरखागोन नालाय आं जि बोखोग्रोग्रा फिसा थांगासिनो आरो सेरलायलायो ओरैबो लामा हाथैजों मा लायो ओरैबो लामा हाथैजों मा लायो माने दावहायाव गोदोनि माबाफ्रा मा होनो बे रमान एम्पायारफोरनि समावहाय एटेक होनलायनानै जायोमोन दावहा बे टाइपनि जाना होदों आरो बेहायबो बोखोनाय लोगो मोननैबो साइडनिफ्राय ओरैबो खाग्लुंजोबना होबाय आं देरहाबाय आरो नै दा रावबो फैस्लाबाखिसै नालाय होस्रांजोबना फैबाय आरो दावहा देरहाबाय लोगोफोर दायो नै हिमालया सफैफिनबाय आङो ओमफ्रायहाय ब्लगखौ बेसेयावनो फोजोबबाय बथ' थाथ'नाय जानायलाय डाइरेक्टआव थांनोसै स' थेंक इउ फर वाचिं एभ्रिवान बाय बाय